चिरांनि बिजनीनि फानबारियाव मोनसे इनाय आरो हिंसारि जाथाय। हरनि समाव सिनाय मोनै दुथाङा सासे निखावरि आइजो आबादारिनि माइ आबादखौ सावना गालांदों। बे जाथाया बिजनी फानबारिनि आन्दार गामियाव नुजाथिदों। बिजनी फानबारिनि आन्दार गामिनि थागिबि रुंसारि रबिराम बसुमतारीनि आंगो बिसि बिनाथि बसुमतारीया दिन हाजिरा मावनानै नखर दैदेनबोदोंमोन। नाथाय बेबायदि समावनो जोबोद बिखा खामथाव आरो सोंखारिथावना जाथायखौ खालामनानै गालाङो। दुखुनांथाव बाथ्रादि गासै 3 बिगा हानि माइखौ मारा होनो थाखाय दोनथुमनाय माइ बजाखौ सिनाय मोनै दुथाङा हरनि समाव सावनानै सेवहांगार खालामना गालाङो। बेबायदि इनाय आरो हिंसारि जाथायजों भुगिनांनाय आइजो बिनाथि बसुमतारीया राहा गैयै जानायलाय बे समाव रायजो राजाफोरनिसिम मदद अनसुंथाइ हास्थायदों। बेनिखायनो दुखुथिया नखरखौ हेफाजाब होनो थाखाय नैबे एकाउन्ट नम्बर 118514057991 आरो IFSC SBI N000738 आव गोसो अनफावरि रायजोफोरखौ मदद होनो दुखुथिया आइजोआ गुरैयै खावलायदों। नै जोंहा दिनै मोनसे बिफद जानानै थांलायबाय। जोंहा दिनै थांनाय हराव जोंहा माइ इसे गायदोंमोन बिगाथाम। बे माइ इसे गायनायखौनो रोगाजोब्बायमोन न' खाथियावनो मारा होनो होननानै। गाबोनसो मारा होनो होननानै दिनै बुथुमनानै दोनबाय। बेहायनो हराव सोर सुथुरा बेबायदि सावजोबलांखो गैया खामजोब्बाय। जों दा मा राहा खालामबावनो? जोंहा रावबो खामायग्रा गैया, रावबो बेफोरबायदि खामला दुमला हाजिरा खामला मावनाय गैया। बेखौनो आं आदि बादिबो होआलासिनो न'आवनो ट्रेक्टर होनानै हालेवनानै गायनानै दा मोनजानोसै गोनाङावसो सोरबा सुथुरा सावनानै होलांजोब्बाय। दिनै आं बेखौनो नोंथांमोननि रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो बुंथिहरनाय जाबाय। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।